Hello guys, nोंथांमोनखौ आंनि YouTube channel बरायलायबाय। जोङो दिनै नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों बिमा दै आइ ब्रिज बिराद देरगासिनो दङ बे दैया। बे दैखौ जोङो दिनै नायगोन लोगोजों आंजों। नै बिथाङाबो दङ। नायगासिनो जोङो बाइकजों फैदों। अखाया सिदा हागादों। अखायाथ' रानिं हाखाबाय नोंथांमोनाबो मिथिगौ। बड'लेण्डआव गैयाबाबो 20 daysनि बारा जाबाय अखा हानाया। नोंथांमोननो जों खोन्थाहैगासिनो थांगासिनो। जों नायगोन जायगाया बुरिझार, टुक्राझार, बेंटल बे मोनथाम जायगाखौ जों नायगोन माबायदि जादों। जोङो रुनिखातानिफ्राय फैदों दा नुहैगोन माबायदि नोंथांमोना नायलांबाय थादो। लेट्स गो। साफानो फुख्रिसो जाबाय दुब्लिया। बे दुब्लिबारिमोन माइ दंजोबोमोन गायखांजोबदों बेवहाय नै साफा माबा जाजोब्बाय लोमजोब्बाय। थांगासिनो लोगोफोर जोङो दा नै नायनो मोनथारसै बावला बांद्राय गोजान गैला। लोगोफोर जों नै फोथार नुफैबाय बुरिझार फोथार। बेनिफ्राय नुहुरो बिमा दैलामखौ। थांजानायनोखाना बैहायनोमोन नै खुरखाबो जोबथारबाय माथो। गैला नुहुरला नै दाना थांजायानो लामाया। नैबेनोमोन नै सेस। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनाथ' नुवासै गोजानाव थाबाय हनै बिमा दै लामा हाब्रु गोजा थांजायानो। अब्लाबो जोङो थांनानै देखायनोसै ना बुन्दु। थांनानै देखायनोसै जोङो। गारिजों फैदोंमोन नै जोङो। अखाया हायाखै एसे दा सान्दुं दुंखां जादों बोथोरा। दुब्लि बारि ओरै थांजोब्बाय हनै ओरै खावसे फैदों बैनो हनै बैयो। बे नैबे दुब्लिखौ बारनाय लोगो लोगो ओरै दालायसे फैदों। एकदम गिलु बालु महरथार। खाथियाव थाबा दा नुगोन नोंसोरो। जों बेजों नुवासै नालाय बै जों थुक्राझारजों थांनानै नायसै माबायदि जायो। नोंथांमोना दा नायलांदो। जों थांगासिनो दङ। लेट्स गो। लोगोफोर जोङो फैयै फैयै थुक्राझार मोनफैबाय। बेयो थुक्राझार हायार सेकेन्डारि। क'क्राझारनि हायार सेकेन्डारि नोंथांमोना मालाबा फैयोबा बेजों सासे JD इउनियाम दङ इंलिश मिडियाम स्कुल। क'क्राझार हायार सेकेन्डारि। हेलौ लोगोफोर, जोङो सफैबाय नै दा बिमा दैलामाव। थुक्राझारजों ब्रिजबो जासिगोन। बै हाग्रामा ब्रिज बायदि बानायगासिनो दङ नै। कनस्ट्राक्सन जागासिनो नै नुदोंना। बिराद गिदिर देरदों दैया। नायनै बिराद गिदिर देरदोंना एसे फिसा जाबावबाय। खोलाहा बेनो बिराद माल लोमहैलाजोब्बाय ओरै। बे आइ ब्रिजनि सोनाबजों थानाय गामिफ्रा गासिबो मा होनो बासायदों। नाथाय ओरै सानजाजों थानाया गोबां लोमदों। आइ ब्रिजनि खाथियाव ओरै सेवराबारि साइडजों ओरै थांगाबारि, लालिगुरि साफा लोमजोबदों माख्रा दैजों खाथिजों। चिरां डिस्ट्रिक्टआव बिराद दैबानाजोंनो बे आइ दैनि दै लोमनायजोंनो बिराद माबा जादों। नोंथांमोना नायनानै नुदो। आं फन केमेराखौ अफ खालामनानै होनि। बै गोजानजोंबो दालाय मोनसे दङ दे नोंफोर ओरैजाय एसे फिसा जादों। बहुद गुवार बियो। ब्रिज बानायगासिनो नै। ब्रिजखौ बानायगासिनो दङ। अखा हानायजों दोनथ'दों बानायनायखौ। खनसेया जाहांबायानो नै। लोगोफोर हनै गय बिफाङा एकदम लाइन लाइन गोजौ बोगासिनो दङ। मोनसे नै बेबो नै फांसेबाव गय बिफां गोजौ बोजोब्बाय नै। बै फांनै फांथाम दं नै बेवहायनो नै बेबो नै बिलाइल' नुजादों नै बिसोरबो। सेस गय बिफाङा फुखा फुखा गोजौ बोजोब्बाय नै। एकदम गिथाव महर लाखाबाय। आरो अखा हाबावगोनसो नै जोमैया। बहुद बुस्थु खुरखाबोबाय नै। खुरखागासिनो बेबो नै आं जिरायनाय खाथियाव नै। गियाखै आं गोलैलांबाथाय सेस गारो नै एकदम डेन्जारखा। जिङाव दङ आं। थुरि खासिमा गोनां हाया एसे गोरा बेजों नै खुरखागासिनो।
गय बिफाङा फैगासिनो लाइन लाइन आयो अन्थाव बाथावनो सोर सोरनि हायाबा खुखाबोखो गय बिफां हनै खान्थाल हेलौ लोगोफोर नायदिनै खाथियाव फैथारबाय आं एबार दालाङा बानायगासिनो गोजानाव जाबायानो होनजायो गोजौनिल'सै खुन्थियाफ्राथ' गायजोबखाबाय गासिबो बिराद गोलाव दै हाग्रामा ब्रिजमा एसेल' सुंसिन जागोन बियो दा नै ओरै दंफै जों लामायानो माने मोनसेबो मोजां गैला खुखाजोब्बाय नालाय नै साफानो फैजोबथारबाय थुरै थुरैनो अखा एसे हागानाया दैया फिसा जादों खावनै जाबायनो दैया हौजों खावसे दङ ओरै थाङोबा नावगाट मोनहैगौमोन नाव ओरै बारगासिनो दं दै गिदिरबाबो बिदिनो दैया गथा जादों नालाय ओमफ्राय थांनो हाला बाइक लांजायानो जों बहायनो थाबाय थांला होननानै हाब्रुथारबाय बिराद खस्थ'यै ओरै दै बारनाय आमथिखा खैला मैला बिसिनिफ्रा जायगाफ्रा ओरै बेंटलाव फैयो क'क्राझाराव फैयो बेंटलाव कलेज दङ कलेज फरायनाय स्टुडेन्टफ्रा बिराद खस्थ' जायो आरो ओमफ्राय बे दालाङा दा ओरै क'क्राझारनिसो जाबाय बेंटलजों जायोबा साबसिन जाबावगौमोन माने स्टुडेन्टफोरबो दङमोन नालाय दा जेखियानो जाया मानि थाखाय ओरै बानायखो मालाय मोनसे गावबागाव माबा दङ नालाय दा बिराद गिदिर जालांनि दैया एकदम गेन्दाथार हाजोनिफ्राय फैनाय डाइरेक्ट भुटाननिफ्राय गिलु बालु नुयो ओरै मोगथाङाव नायसिनबा बांसिन गिलु बालु नुगोन आरो बेखौ हाग्रामा ब्रिजआव थांनानै गोजौआव नायोबाथ' बांसिन गिलु बालु नुगोन माने बे फुरा खर' क'क्राझार एरियानिफ्राय ओरै बांद्राय गोजान जायो दा भुटाना 10-15 किल'मिटार जागोन डाइरेक्ट भुटाननिफ्राय फैनाय बिराद गुवार हा जायगा आवग्रिनानै दं बियो देग्लाय बोसोराव ओरै फैलाय फैगोन बोसोराव हरै फैलाय बिदि जायै जायैनो माने बिराद गुवार जाबाय आरो बे एरिया ओरैनो बेखार थाबाय बिराद खैरो दंफां मोजां मोजां गिदिर गिदिर दंमोन बेबो गैला आजिखालि दानफायजोब्बाय लांजोब्बाय बयबो दा नै बहुद मानसि थांलाय फैलाय जायो बैजों थांगासिनो दं लामा आं ओरै दै जिङाव फैदों गोलैलांबाथाय सेसखा नै दैया देन्जार गिलु बालु आसा नोंथांमोन दिनै बेखिनियानो दिनैनि प्रग्राम नोंसोरबा नुबाय इन्जय खालामदों बेहायनो बांद्राय मोजां जायासै भिडिअ'आथ' अब्लाबो माने आङो बिमा दैखौ माबायदि जादों खोन्थाफैबाय नोंथांमोनाथ' मिथिखागौ चिरां जिल्लायाव बिराद दै लोमबाय बिराद गामियाव दै लोमनानै बिराद हालाय हाफाय दाबो रिलिफ केम्पआवनो दङ बहुद जायगायाव आसा नोंथां दिनै बेखिनिया नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो अननानै जोङो गोजाननिफ्राय फैनानै नायफैबाय बाय बाय थेंक इउ